हेल' लोगोफोर रश्मि नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर जोङो दायो शुटिं लानो थांनो नागिरदों बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो जोङो ना मा होनो गोबाव जाबायमोन ना बिनानावमोनहा लाबाय थाखायोमोन एसे ओमफ्राय जोंहा गोबावनि उनाव दिनैसो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम जोङो दायो एक्ट्रेसखौ नेदों एक्ट्रेसआ गारि सिङाव हाबबाय दा देखायनोसै जोंनि हालोदा नै सफा चेयाराव जिरायदों ओमफ्राय गारिनि सायाव सफा चेयार आरो थफ्लाखौ जोबोद दोनजोबबाय ओरै नै सफा चेयारा बे गारि मालिकनिनोखा नै बिसिनि बे गारियाबो बे सफायाबो बिसिनि गोजा आरो लोगोफोर जोङो बिदिबा थांबाय थानोसै ओमफ्राय एक्ट्रेसखौ दा दसे उनाव देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला बिदिबा जोंनि गारिया खारबाय लोगोफोर बिदिबा जोंनि गारिया खारबाय आयो बिनानाव अन्थाव माथाव साथा हमना होनांदों बेनो लास्ट आरोना नै खारबाय जोंना माइबासो गानसैमोन आं लोगोफोर जों दायो एसे जानानै लाग्रोनि जों एसे जानानै लाग्रोनि नोंना मा थख' थख' जादों बाव बे नोंसिना दहाय एक्ट्रेसखौ खोन्थायाखैमोन ना एक्ट्रेसखौहाय ओमफ्राय दा खोन्थानोसै आरो देलायथ'वाखै एसे खोन्थाथ'वानो आयु जा खावलाय गिदिर गिदिर नुदां गोजा गोजा देलायजाबा आं जेबो गैया देलायनाङा बेयो देलायनाङा नै जों एसे माबा फुनदों ओमफ्राय बे फुनाखै होनबाबो एखेसो आया गलायदों बिबार सासेखौ आं नुवाखैना आं थांफेरियावसो हाबा जाहैदों ओमफ्राय बे फट'आवसो नुदों आं नैबे सासेखौ orange look eating goodong बेबायदि शुटिं लाफैनो मोनाखैमोन गारियावसो जाबाय खालायनाय ओरै बोखांना थांनाय थान्दा जानायनि रेस्ट लादों लोगोफोर दायो आब' नन्दितानि जागासिनो लिपसिं लागासिनो ना मा होनो बिदिखौ मेंबायनो मोसानानै बे ललेस गेल ओंखामा गुसु जाजोब्बाय नालाय मोसानो बे आयंनि माबायाव नुगोन चेनेलाव नुगोन बे आयंनि चेनेलाव उन्दैफोर नायफैदों दे खालामफिनलाय गिदिंनो खुगाया नोंना ओरैबा ओरै खालामफिनलाय खनसेल' जायो बोरैबा गिदिंदों जा मेङो सान्दुंथार दिनैहाय दिना डाइरेक्टर नामा बियो नैबे आयंनि चेनेलाव नुगोन लोगोफोर आयंना फिसाजोआ ओमफ्राय नैबे आब' नन्दितानि जागासिनो आरोना दसे रेस्ट लाफैथ'दो आब' रेस्ट लाफैथ'दो
ไม่ทันได้ป่ะไม่ให้ अ จัก ไม่จังนะ सबकाटा kamu maiจัก ไปชารีเนี่ยบุหลังให้มันนะจังนะ अब थारामोन दां ओंखाम जाहैनोसै खाराव गाखोला जोङो बिदिबा ओंखाम जाहैनोसै जों खाराव गाखोनो थिनो आरोना आयो संख्रला बायनानै माबायदि गोलैला आयो माबायदि मोनदों गरमाव मोजां मोनबाय गरमबाबो आसियाव गाखोनोसै ओंखाम जानो थांसिगोन लोगोफोर नायलांबाय थादो ओंखाम जाबाय बिलाय गांसेयाव खेबावबाय नामा नोङो Cut! Cut! हेलौ लोगोफोर दायो जोंनि शुटिं लानाया जोब्बाय जोङो दायो न'आव थांसिगोन आयु लोगोफोर जोंनि शुटिं खालामनाया गस्पेल एलबाम खालामनाया जोबथ'बाय जोङो दायो न'आव थांसिगोन ओमफ्रायहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय